दा 125 एमेन्डमेन्टआ थांनाय पार्लियामेन्टआव गुबुन गुबुन रायजोआवबो जिहेतु 6 सिडिल दङ ओंखायनो जास्लाबाखिसै जों मिजिंथिदों जुलाइ मासाव बे एमेन्डमेन्टआ जागोन नाथाय सेप्तेम्बरावनो इलेक्सन जानायलाय गासै 60 समष्टि जानांगौमोन बेयो जास्लाबनाय नङा जेरै जेब्लायनो माने 125 एमेन्डमेन्टआ जागोन बिनि उनाव जोंनि समष्टिया अट'मेटिकलि 60 जागोन आं दिनै बिटिआरनि चिफ मानाव गेदेर प्रमद बर' आदा बिथांनि जि 125 एमेन्डमेन्ट बिलखौ लानानै जे बिटिसिनि रायजो राजाखौ मिसा खोथा बुंदों बिनि सायावसो आं दिनै माखासे फोरमायनो सानदों गिबियाव आं नोंथांमोना बेखौ खोनासंनानै लादो गासै डेलिमिटेशना जागोन जेब्ला 125 एमेन्डमेन्टआ जागोन दा 125 एमेन्डमेन्टआ थांनाय पार्लियामेन्टआव गुबुन गुबुन रायजोआवबो जिहेतु 6 सिडिल दङ ओंखायनो जास्लाबाखिसै जों मिजिंथिदों जुलाइ मासाव बे एमेन्डमेन्टआ जागोन नाथाय सेप्तेम्बरावनो इलेक्सन जानायलाय गासै 60 समष्टि जानांगौमोन बेयो जास्लाबनाय नङा जेरै जेब्लायनो माने 125 एमेन्डमेन्टआ जागोन बिनि उनाव जोंनि समष्टिया अट'मेटिकलि 60 जागोन जाबाय नोंथांमोनहा बेखौ खोनासंनो मोनबाय नै बियो 125 एमेन्डमेन्ट बिल बियो रायजो सभायाव सौहैनाय बियो बिल रायजो सभायाव नांथानानै दङ बे जाहैबाय 125 एमेन्डमेन्ट बिल आरो बे बिलाव 10टा 6 सिडिलनि जाहा नर्थ इस्टआव 10टा 6 सिडिल दं आसामाव मोनथाम मेघालयआव मोनथाम मिजोरामाव मोनथाम आरो त्रिपुरायाव मोनसे बे 10टा 6 सिडिलखौ लानानै बे 125 एमेन्डमेन्ट बिल दा आं फोरमायनो नागिरनाया बेसो जे मानाव गेदेर बिटिआरनि चिफ प्रमद बर' आदा बिथाङा बुंदों साननैसो सिगां मिडियायाव आं बाइक होनाय नुदों जे 125 एमेन्डमेन्टआ जानायनि उनाव बिटिसिआव अट'मेटिकलि 60टा समष्टि जागोन होननानै बिथाङा फोरमायदों दा बे 125 एमेन्डमेन्ट बिलाव हसाके प्रमद बर' आदा बुंनाय बादि 125 एमेन्डमेन्ट बिला पास जानायनि उनाव बिटिसिआव 60टा समष्टि जागोन नामा दा ओंखायनो आं बे बिलखौ फरायजोब्बाय बे बिलाव नोंथांमोनाबो फराय जाहाथे सोरबा मिसा खोथा बुङोब्लानो सोरबा दैदेनगिरिया मिसा खोथा बुङोब्लानो बेखौ हसा साननो नाङा फरायग्रो एभेलेबल दङ मा होनो नोंथांमोनहा बेखौ फरायना लानो हागोन नैबे गासै बिला गासै बियो गासै 75 पेजनि बे बिल बाव 10टा 6 सिडिल आसामाव मोनथाम बिटिसि कार्बि आंलं डिमा हासाव मेघालयआव मोनथाम खासि जयन्तिया आरो अट'नमास ओमफ्राय मिजोरामाव मोनथाम आरो त्रिपुरायाव मोनथाम बिनि डिटेल्स लिरजोबनाय दं दा आं फोरमायनो नागिरनाया प्रमद बर' आदा बिटिआरनि चिफ बिथाङा बिटिसिनि रायजो राजाखौ मिसा खोथा बुंदों जे 125 एमेन्डमेन्टआ पास जानाय लोगो लोगो 60टा समष्टि जागोन होननानै आं दिनै बे खोथाखौ बुङा जे बाव मा लिरनाय दं आं बिनिल' फिन होनो नागिरदों जे प्रमद बर' आदाया 125 एमेन्डमेन्ट बिलखौ लानानै रायजो राजानि सिगाङाव जे मिसा खोथा बुंदों 60टा समष्टि जागोन होननानै बिनि सायावल' आं फोरमायगोन 125 एमेन्डमेन्ट बिलाव मा दङ कार्बि आंलंनि थाखाय मा दं डिमा हासावनि थाखाय मा दं बिटिसिनि थाखाय मा दं आं बेखौ बुङा नाथाय प्रमद बर' आदा बुंनायनिखौल' आङो मा होनो सानदों नोंथांमोना बेखौ नायग्रो नैबे जाहैबाय रिपर्ट 223 बे जाहैबाय पार्लियामेन्ट अफ इन्डिया रायजो सभायाव नङा होमबा नै 125 एमेन्डमेन्ट बिल 2019 बे बिल बेखौ साफ्रोमबो बिटिसिनि लेखा गोरों सानसुमै मेलेमजिबि नोंथांमोनहा बेखौ नायनानै लानाया मोजां आरो बाव समष्टिनि सोमोन्दैयै 10टा 6 सिडिलाव मा लिरदों बेखौबो बाव नोंथांमोनहा फरायनो नांगोन बाव रोखा लिरखानाय दंखायो आङो गुबुनाव मा दङ आं बेखौ होननो साना नाथाय नै बेखौ नाय नोंथांमोनहा नैबाव अबे समष्टियाव अबे 6 सिडिलाव कार्बि आंलंआव खैजन जागोन डिमा हासावआव खैजन जागोन माखासे 6 सिडिलफ्राव खैजन जागोन बेखौ बाव लिरजोबनाय दङ आं बेखौ जास्ट फरायना होनो सानदों बे जाहैबाय 3.2.23 पेराग्राफाव 2 of the 6th schedule to the constitutions provide for not less than 30 members for each of the autonomous district council with 4 members to be nominated by governor of concerned state. State ko lanani concerned. There are 10 ADC, 3
in Assam, 3 in Meghalaya, 3 in Mizoram, and 1 in Tripura. 10टा सिट सिडुल दं नर्थ इस्टआव नङा होमबा दा नाथाय बाव मा लिरदों In the present amendment bill, membership of 9 council has been changed. 9टा काउन्सिलखौ सोलायगोन होनदों 9टा काउन्सिलखौ BTC गोनाखै 9टा काउन्सिलनि माखासे समष्टिखौ रिडिलिमिटेसन खालामगोन बिसिनि मेम्बारशिपखौ बारायनाय जागोन मानोना कार्बि आंलंआबो 30टानि गाहायाव दङ दिमा हासावआबो 30टानि गाहायाव दङ मेघालयनि मोनथाम सिट सिडुलाबो 30 जननि गाहायाव दङ मिजोरामनि मोनथाम सिट सिडुलाबो 30 जननि गाहायाव दं त्रिपुरायाव बिदिनो खालि BTC आवल' 40टा इलेक्टेड 6टा नमिनेटेड जायो आरो बाव लिरबावदों बेखौ नै मोजां नाय मेम्बारशिप अफ बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल हेज already been changed previously माने BTC नि मेम्बारशिपखौ already चेन्ज खालामखानाय जाबाय BTC ना अलरेडि 12 मालायनि 6 सिडुलनिफ्राय होननानै बाव रोखा फोरमायखानाय दङ दिनै अब्ला मानाव गेदेर प्रमोद बर' खोथा बुंनाया सैथो ना बे 125 एमेन्डमेन्ट बिलाव थानाय जे अबे 6 सिडुलनि अबे बिसिबां मेम्बारशिप जानांगौ नैबे बिलाव थानाया सैथो हय जुदि प्रमोद बर' बुंनाया सैथोब्ला नैबे पार्लियामेन्टनि बिला रायजो सभायाव सौहैनाय गासै 75 पेज नाम्बारनि बे बिला मिसा जागोन आरो बे बिला जुदि हसाब्ला प्रमोद बर' बुंनाय खोथाया मिसा मानोना बे बिलाव लिरनाय दङ जे BTC नि मेम्बारशिपखौ अलरेडि सोलायखानाय जाबाय BTC ना अलरेडि 40टा इलेक्टेड आरो नमिनेटेडआ 6टाखा ओंखायनो दा 9टा माखासे थाबावनाय 6 सिडुलनिखौसो चेन्ज खालामनाय जागोन बारायनाय जागोन होननानै बाव लिरनाय दं दा ओंखायनो रायजो राजाया सान प्रमोद बर'आ मिसा ना नैबे बिला मिसा जुदि बिला हसाब्ला प्रमोद बर'आ मिसा खोथा बुंदों ओंखायनो दिनै रायजो राजाफ्रा बा लेखा गोरों BTC नि लाइमोनफ्रा जाहाथे प्रमोद बर' आदा बुंनाया जे सैथो बे नङा मानोना बिथाङा रायजो राजाखौ गावनि पलिटिकेल स्वार्थनि थाखाय दिनै मिसा खोथा बुंगासिनो दङ आं बे खोथाखौनो दिनै बिलखौ लाबोनानै नोंथांमोननि गेजेराव फोरमायना होनाय जाबाय गोजोन्थों थेंक इउ